Hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे गोबावजो दिनैसो बरायनाय जालायबाय आंनि YouTube चेनेलाव. तो दिनै खारनाय बारनायाव फैलायबाय आरोना. गोबावथार जाबायमोन आरोना खारनाय बारनायनि भिडिअ होयो ओमफ्राय दिनै बिराद मानसि फैदो बिराद मानसि 20 जन 25 जनसो जागोन बिराद हिट जागोन दिनै भिडिअआ. नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायनोसै आरोना आं दिनै. माबायाव हाबग्रा दं आरोना एग्र' दसफोराव. तो नोंथांमोना नायलांबाय था खारसिजोबग्रा दङ. बिराद नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय. तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. तो जोंहा बिथांमोना खारनो थाखाय रेडि जाबाय रेडि बिराद बुरजा दं नै साबेसेसो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 जन दासो कामान्ड' बायदि नुखाजोबदो स्टार्ट लागाव कामान्ड' दासो जादों बरिया गाइस दिनैनि भिडिअआ बिराद हिट जानो थांगासिनो साथा नांगौमोन जं सामसां S23 आल्ट्राबासो जुम बोनो हागौमोन लागाव आंनि होननाय खोनादों होबाय बा लारि लारि ट्रेन बायदि हो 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 बेसेला टाइमा 1 मिनिट 6 सेकेन्ड 1 मिनिट 9 1 मिनिट 10 11 12 Vai, chơi. Không biết. Ồ, thật tay. 35. 38. Dui running, that's it. Yang kecil, saya dong. Yang kecil ni nama, ini orang kamu kan? Asal dulu, baru tahu saya, baru. Kaman ya. 2 running dah sampai 2 minit 14 second. This is the first position. Mau kau free di nama desi. Ada apa lagi? 2 minit, 3 running. लगाओ 240 3 running 244 3 running 248 3 running 251 52 254 255 56 3 minute 2 लगाओ 3 मिनट 8 सेकंड 3 मिनट 15 सेकंड 3 रनिंग लगाओ गाइस आसल को हायाव दोननि र' तो गाइस बिराद खस्थ'लै खारनायाबो मा बुंनो जाय एसे खारदो एसे मिथिगौ गाइस बिराद खस्थ' साख्रियावबो खस्थ' ट्रेनिंआवबो खस्थ' गाइस 3 मिनिट 42 सेकेन्ड 43 लाबाय नै जोंहा बिथांमोना 3 कमप्लिट जासिन आरोना दा बिथांमोना फार्स्ट बोसोर ओमफ्राय उनाव दंजोबो लाइनैनो हाबजोबगोन इसोरबो सिन्था गैया नोंसिना 3 मिनिट 55 सेकेन्ड 3 कमप्लिट 4 रानिं इसना
जोंनि फिल्डआव बिसोर सानैयानो दायो टपाव थांना दंथ'यो गाइस ओमफ्राय नै जोंहा बिसोरबो हायो जोंहा एसे डाउन जाथ'दो दासान्दि बरिया टाइम 4 मिनिट 15 सेकेन्ड सार रानिं बिथाङा गेदेर सानै थांनाया हाबा जानाय बोराय नोंलाय मालाथो लागोन 4 मिनिट 22 सेकेन्ड सार रानिं बरिया 4 मिनिट 4 मिनिट 39 4 मिनिट 42 4 मिनिट 44 4 मिनिट 47 सार रानिं आथिं बिजौ सारनानै गाथ' आथिं बिजौजोंनो खारनांगौ 4 मिनिट 59 सार रानिं सार 5 मिनिट 1 5 मिनिट 3 ओइ नोंसोर मोनफैबाय ओइ नोंसोर खिथि उनाव मोनफैबाय नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना खिथि उनाव मोनफैबाय दा बिथांमोना खिथि उनाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय खाथियावनो दङ लागाव बरिया 5 मिनिट 24 सेकेन्ड सारि कमप्लिट गाइस जोंहा जोंनि फिल्डनि टपारफोरा 5 मिनिट 24 आव हाबदो सार रानिंआव आर्मिनि थाखाय बिराद हिट आरोना टाइमा बरिया टाइम रोजा बिथांमोना बारायबावनो हागौमोन आरोना गोसोबाथाय दायो 8 फागनि नालाय जोंनि फिल्डआव 8 फाग खारनांगौ आरोना गाइस थ' नै दाबो सारि कमप्लिट 5 मिनिट 47 5 मिनिट 51 5 मिनिट 55 5 मिनिट 6 मिनिट राइट सारि कमप्लिट 6 मिनिट 23 माबा 3 6 मिनिट 5 बरिया खोन्था न'फ्राव बेसे 6 मिनिट 13 औ 6 मिनिट मा होथेलै हनै आंनो हर आखायाव 6 मिनिट 20 6:26 सारि कमप्लिट 6 सारि 6 6:35 6:37 बरिया 6 मिनिट 47 6 मिनिट 50 सारि कमप्लिट 6 मिनिट 54 55 जोंहा बिथांमोना उनाव मोनफैफिनबाय 5 कमप्लिटआव 6 मिनिट 57 लादो टपार माखाया बे फिल्डनि टपार सानैबो लागाव रोमै लागाय दासो 5 रानिं जादों खोमा नोंसिना ना 6 रानिं 7 मिनिट 22 23 6 रानिं निखिला इसोर दानना फैबाय नामा 7:33 6 रानिं औ 7:47 हो 7:56 6 रानिं नायनो हागोन नोंथांमोना 8 लगाव 8:13 लगाव रोमै खारगासिनो 8:23 8:26 लास्ट पाक नोंसोरना लास्ट पाक सात रानिं 8:36 जा बिथांमोना लास्ट माने नै जा बिथांमोना खारगासिनो बरिया लाइभ प्रुफ टाइम गाइस 8 मिनिट 50 लगाव निखिल 7 पाक 8:56 7 रानिं
No 7 running. No 11 7 running. लगाओ बरिया गाइस रोमै जोंहा टपार माखाया बिसोरखौ जोंहा फाखानै दानबाय खोमा दै गाइस बरिया होबाय 7 रानिंसोना जोंहा 9:34 7 रानिं हो बरिया 7 रानिं 9:42 7 रानिं हो बरिया गासिबो हाबजोबनांगौ No minute 49 7 रानिं बरिया लगाओ 9:55 7 रानिं होखाव हो जा बिसामोना फार्स्ट पजिशनाव दं 10 मिनिट राइट लास्ट बाग हो बरिया हो नै गास टाइमखौ नोंथांमोना नायनो हागोन ब्लार जादों नामाथाय टाइमखौ नुवा माबा 10 मिनिट 18 लगाओ लास्ट बाग हो निखिल 10:25 हो 10:28 7 रानिं लगाओ 10:34 7 रानिं 8 रानिं 10:39 7 रानिं हो 10:44 8 रानिं हो लास्ट बाग नोंसोरना 10:50 हो स्पिड बाराय लागाय गाइस टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना नै दासिम 11 माबा लाबाय 11:05 नै जोंहा बिथांमोननिया 7 रानिं दासो ओमफ्राय जोंना उनाव फैनाय 11:12 11:15 16 17 18 19 20 22 जा बिथाङा 20आव हाबदों 11:20 जा 11:22 बिथांमोना टपार जा लास्ट बाग 11:30 जा बिथांमोना लास्ट बाग ओमफ्राय जा बिथांमोना कमप्लिट जाबाय जा 11 दायो कन्टिनिउ गाइस थांनानै लास्ट बाग हो 11:40 निखिल 11:44 45 46 47 48 49 50 51 52 52 दे जोंहा बिथाङा 11:52 हाबबाय लगाओ 11:59 12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जोंहा बिथाङा 12:10 लगाओ लास्ट बाग 12:13 लास्ट बाग 12:17 हो 12:20 21 22 23 24 25 26 27 12:27 नोंसोरना जा बिथांमोना 12:27 जोंहा बिथांना लास्ट बाग खेबसे दंबावो लगाओ ओइ जा बिथांमोनाबो लास्ट बाग लगाओ 12:37 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 12:52 12:55 56 57 58 59 13 13 साढ़े 5 6 7 8 9 10 12 10 13 10 जा बिथांमोना जोंहा 12-15 ना हाबोमोन जा बिथाङा दायो डाउन जाथ'ना दङ मानि थाखाय डाउन जादों जा बिथांमोना लास्ट बाग 13-22 23 24 25 26 27 28 29 30 13 जा बिथांना गेलारियाव दङ नायग्रा माखाया गाइस गेलारियाव दङ जाबाय बिथाङा इउटिउबार दावगा ब्लग जोंहा बिथांनि मबाइलखौ नायदोंमोन नै लेपमारिनो गैया केमेरा दंखायो नै जा बिथाङाबो आंनि केमेरामेन सम आंनि केमेरामेन जायो जोंहा बिथाङा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय गाइस